खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजियाव जोफाव बारनाय महरलान सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोब्बाय साइनाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो जाय रङै नोंथांमोनखौ बरायबाय बिनि सिगाङावनो गोबां लुकुर लाकार सुकुर साकार हाबाफारि आं मावखांबाय ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन प्लिज सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय दाखालि आङो नोंथांमोनजोंहाय मामा आर्थनि शेम्पु अर्डार खालामनाय देखायदोंमोन ना दिनै लोबजेननोसै आरोना आङो लोबनाय नायनोसै बेसेबां इमप्रुभ जायो साफा सानै आगैमोना होनदों आब' मोजां जायोबा खिथा होनदों आरोना दुगैया सना दुगैया खोनाबाथाय दानो जइन जागोन आरोना मुलिसो मुलि आंनि उदैयाव आइ होननायनि मुलि दे नङाबा गावबो दानो दाबि खालामगोन आरोना थ' ओरैनो मोहेरे बिदिब्ला आं दिन ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो आं एसे ट्राइ खालामगोनसै आन्दाजथ' मोनगोन 15-20 दिनाव आन्दाज मोना बे आन्दाज मोनबाथाय फोरमायनोसै आरोना मैया बै थावखौबो मैया फोननानै लाखाबायमोन सेग्रा नोङा आंनि उदै जिनायाव फोनग्रासो दे मुलि ओमफ्राय नों मा गानदों बा सोरनिखौ गानदों आदानिखौ गानदों ओमफ्राय बख'नानै टेबोलाव दोनफिनदे मादे नङाबा आंखौसो ओरै बेहा अबेबा थ्रोब सोनानै दोननोसै बिदाया एसे थान्दाबाथाय स्कुलाव गानलांनो हाहाकार नागिरहोनोसै आंखौ दाख्लैबो ओरैबादि नागिरबाय गावनि जि दोनग्रा बिदानि जि दोनग्रा हुलुस थुलुस नागिरजोब्बाय गैया नै बे आंनि गद्रेजावसो थ्रोब सोनानै दोनदों आरोना खम समस्या बा हामदों नोंनोबो आं खिनानै फैनो दे आं दे मादे थाबथां माबार खिनानै फैनोसै आङो एन'का नकले एला जइन हबो आरोना मानुता गाधुबा जां नैबे खन्द'से भिडिअ ओमफ्राय दहाय फुंनि आरोना दाखालि आङो साराय फुलायनाय मोनसे लाफादोंमोन ना ब्लग्सआवहाय ओमफ्राय बेयाव सासे आगैयाबो होनदों आरोना बाजै नोंना बादामालिया बारा जालायबाय फुख'दोलाय होननानै नंमारगौ बेबायदि जमा जायामोन खिन्थु दाखालि मा जादों जोंना बे दै गलांग्रा पाइपआनो थाबथानानै थादों आरोना मोनसे प्लास्टिक थाबथानानैहाय प्लास्टिकआ बिदि जोंजों गलांनाय नङा माने आगोलावहाय आरो मोनसे बैसिनि बे आब'मोननिया ओंखाम संग्रानिफ्राय मैला थाबथानाय जादोंमोन नालाय बेयाव फाहाम होनाया बहानि दै गलांग्रा एकदम मेन नालायावसो माबा बोरैबा पाइपआव प्लास्टिक होलायलायनाया ओमफ्राय प्लास्टिकानो सिङावसो थांदों आरोना दैखौ ओरैबायदि ब्लक खालामनानै दोनदोंमोन मा होनना बुंनो ओमफ्राय बेखौ जोंनो फाहामनानै लाबाय आरोना आं हरबाय आरो फैसाखौहाय गावस्रा आगोलाव बे माबानि ओंखाम संग्रानि फाहामहोनायखौ गाव हरदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौ आं हरजोबनांबाय आरोना जा लस मोनखादों आङो गोदाव सोराव मिस्ट्रिफोरनि फुलावनो बिदि जादों आरोना बेनिफ्रायहाय दैयाथ' नैबाय थाबाय थादोंमोन ना ओमफ्राय मोनायावसो बिदिनो लासैसो गलाङो नालाय ओमफ्राय अभार जाबाय आरोना ओमफ्राय बेखौनो आंबो फुख'नो साननानैनो माने फुख'नायानो जायाखैमोन ब्लिचिं पाउडारखौबो ओरैबादि बावबोयो आं दा बुंसै आरोना ओमफ्राय नै जाखिनि हायो एसे स्र' खालामबाय आङो ओमफ्राय बालाखौबो आङो पाइपजों हरलायबावाखै आरोना फुखांनानैसो गारहरलायबावदों मानो होनबा बालायाबोथ' गलिग्रा बुस्थु नङाना बोरैबा जमा जानानै थाबथाबा दिगदार जागोन ओमफ्राय आंना बारा समय गैया नालाय नै जिबो सुनांगौ गस्ला गोदाना गानसिन गानना खनथामसो गानजाबाय सुनानै लानोसै आरोना ओमफ्राय लोगोसेयैनो आङो नैबे हाग्राखौ एसे फुनानै लानो आखायाव लाबाय आरोना नों फुवा आं फुवा सोरथो फुनो आरो माथो होनना बुंबावनो ओमफ्राय फुनोसै आरो आङो बजि बिथां फैबाथ' बजि बिथां एलु एला फुयो ओमफ्राय नै जोंना मैथायाबो बिबार बारबाय आरोना मोस्रोमानो बोरैबा खेरिफा खालामबाय दसनाफोर आं फुनानै लागोनसै बेखौनो आंनाबो एसेबां टाइम जायाना फुङावहाय ओमफ्राय आं नै थुलसि गायनानै लादोंमोन आरोना दै सान्थि सानो नांगौ जायोना बेलेगाव बहाब मोनबाय थानो आराम जाबोबाय आरोना बेनिफ्राय बारा गोरलैखौ आंबो फुबाय थाला गिदिरखौल' फुबाय ओमफ्राय बै खनायावहाय थिथा केरेला ना मा दं आरोना ओमफ्राय मैला नुयो बाला नालाय बोरैबा हा गुरैखाय थाब माबायो आरोना ओमफ्राय फिसा सिखारियावनो बे खामानिखौ मावदोंमोन आङो नै दान्दिसे उनाव बेहाबो जइन गावनि जान थानाय नायनोबो थानो हाया जाहैबायना जोब्बाय सनाफोर आंबो सेम्पु गोदानजों स्र'नो आरोना मोदोमनाया हले बिराद मोजां ओमफ्राय दाख्लै सासेसो बिमायाबो होनहरखादोंमोन मोजां बिमा सेम्पु आंबो इउस खालामो होननानैहाय आंबो माला होननो मोनगोन आरोना बेजोंसो आंनि खानाया गगाबाय होननानै माला बुंनो मोनगोन बेखौसो नेनोसै आङो ओमफ्राय मिनिनानै थैगोन नै खुनुरुखुम खुलिनो रोंबाय ओमफ्राय मारिनो रोङासैबा ओरै फिदिंबाबो जाला ओमफ्राय ओरै फिसिनानै नारस्रान खालामबा मालाय गयोना मा खालामबावनो मिनिनानै थैनोसै आङो बेखौबो होनबा आं सार्च खालामनानै नायबावनांसिगोन जाम्बिनो नाजाबावनोसै र' टाइमानो गैबावलासो बाथरुमाव जा ओरै फिदिंबाय ओरै सोफिननो नाजाबाबो नारस्राबाथाय मालाय गयोसो ना बुस्थुआ खेवनायाव रोंबाय माबानायाव रोंला होननायसो जानोसै नै सोरबा रोंगौबा फोरमायहरदोहाय सिंनि सेम्पु गबोग्रा स्प्रेगासो नस्थ' जालायलांसिगोन जानला मानलासोहाय मानसियानो लिरनाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि फाल्थुना बैयो थाव मासाज खालामनाय थावा बेखौ फोनबाथाय माने
बेयावबो लिरनाय दङ जे मासाज खालामखांनानै 2 घन्टा उनाव नङाबा हरसे दोननानै अखानायैहाय मामाआर्थनि सेम्पुखौ लोबदो जालायबाय आरोना अके सेम्पुखौ अर्डार खालामबाय आङो गगागोन नालाय गगाथोंसै होननानैहाय ओमफ्राय दाना दहाय सेम्पुखौ बाथरुमाव फरायलायबाय आङो स्राय बेखौ लोबखांनानै एबार कन्डिसनार लागायनो थिनलायबाय माने कन्डिसनारबो अर्डार खालामबावनांगोन आरो हम फालथुहाय सयथि बुस्थुफ्राबो कन्डिसनारखौ नांला आंनो हेयार फलिंआलाय आंना कन्ट्रल जाथोंसै बेखौ सानबाय आरोना आरो कन्डिसनारखौ ओरैनो लागायनाय जाखाया जेब्लानाखि खानायखौ स्ट्राइट बानायो अब्ला खानायखौ स्मुथ अननो ओंखारोना अब्लासो बांसिन कन्डिसनारखौ लागायनाय जायो आरोना आरो एक्सुवेलि सेम्पु लोबनायनि सिगाङावहाय थावफोरजों मासाज खालामबाथाय खानाया एसेबाबो थाव जाखायो रानसाबसाब जाखाया आरोना उनाव फोनाबाबो जाखायो आरो फोनखायाबो दा कन्डिसनारबो बिहरफिनबावबायसो जि सुन्दर लिरनाय दं आरोना नैबेहाय खम समयसा नांला आंनो कन्डिसनार जाबाय मा ओमफ्राय जि बेस्रा दहायनो फरायसालियाव ओंखारनो होननानै नै गावनि इउनिफर्मखौ रेडि लाखाबायमोन ओमफ्राय ओरैबायदि बिमानि आखला दिनै सोलाबला आरोना आं फिसाजोखौ लांनो आलदा खामानिखौ मावनानै लायाबानो जाला हो बेयाव बेल सोग्रामोन मा बेयाव बेल सोग्रामोन बेला गैला नालाय नोंना दे थ' थांसै थ' खामानियानो आं सोलाबा हा गोमाबाय गाबोन थांगोन दे मा स्कुलाव दे बन्दबलि गयाहे थगायाहे अकमान नङाबा बेस्रा रेडि जाखाथारबायमोन आयै समायाबो गैला नै 10ता जाखाबाय गैला फैदो नै आदानाव थांनांगौ फै जाबाय सुनाफोर रेडि ओमफ्राय मिनिनानै थैगोन आरोना ओइनि फुजानि दख'ना गोदाना दासो आरोना आंहा ओमफ्राय गाननो लुगैनानै गानदों आङो ओमफ्राय दहाय गाननाया माने स्कुलाव थांनो लागामोन नालाय गानस्राखामोन खननै गानखाबायमोन स्कुलाव थांनानै फैनानै दोनफैफिननाय बुस्थुमोन नालाय बेखौ दोनफिनबाय ओमफ्राय जि गोदानखौ गाननायनो होननानै गानथारबाय आरोना आङो ब्रां नालाय ओमफ्राय बिदि पियर माइदिफोरासो एसे उदैखौ ओरै बोसेबोना ओमफ्राय बै बायनाय सेटफोरा जायाहाय आंना हामागौमानि आं गाननो हानाय नङा आरोना जाखिनि गांफा गांनै बायफ्लांबाय गाननो हानाय नंला सुनाफोर थ' थांनोसै माने सिदा जोङो थांगोन बिदानि स्कुलाव बेनिफ्राय आरो थांबावगोन दाख्लैनि जाबोयि खामानिया गस्ला गोदान गाननानै थांनाय नै जाबोयि खामानिया सनिबारनिया बेखौ होसोलांफिनसै आरोना टाउनावहाय ओमफ्राय जेनेबा दख'ना गोदान गाननानै खामानिफ्रा जाफुङोना जाफुङा थांनोसै थ' नै नोंथांमोननोबो एसे खर'नि बे आइथिंजों देखायथारबाय आङो ओमफ्राय फास्रा गुफुर दंमोन नालाय बेखौनो लासाबबाय ओमफ्राय फौजि बिथाङा होनदोंमोन गस्ला गुफुर गानबासो बांसिन समायगौमोन होननानै आरोना इसोर दिनै खामानिफ्रा जाफुंथोंसै आंना बेगखौ नोंसो लानोसै हरदो आं लानोसै दे थ' जाबाय स्कुलना एबारना आरो दाउ खोलांबावनोसै हनै दाउआ गिदिर हस्टेलनि नामानि हरदो बेखौ आं लानोसै हाबाब एबारना सिदा सिदि पस्ट अफिसाव मोनफैबाय जोङो खुनु लाखि गैया जेराव खामानि बेयावल' दोंदों आरोना दिनै गुन्द्रा मुन्द्रि बाजार गैया जाबाय जोंहा दिनै हाबाफारिया आरोना एसे आद्रा थाबावबाय खामानि मोनथाम लानानै फैदोंमोन नालाय माथो होनबावनो जोबनो रोङा आंना बिदिनो ग्रोब ग्रोब आद्रा खिद्रा फैदो थांसै फैदो गाखोरो मोजाङै उखैबाय जादो बे बिफायानो रायखांना होनांनाय फरथा बिथि जालांदो बाय खुगायानो बन्द' जाला आं माबार सिउपसो थांनो नागिरदोंमोन जागोन ओंख्रिखौ गोथाव नुदों नै जानोसै बिमा फिसा ओमफ्राय आंहा गारियावबो आदारखौ फुल टेंकि सोबोबाय आरोना गैलामोन बेसानो बे गोजौआवसो नांबायमोन आंना ओमफ्राय फुरा सोबोबाय 340 थाखानि एसे दंखायोमोन नालाय आजिखालि 300 बुंलाहाय आगोलाव 300 ना 350 बुंनाय बायदि मोनदोंमोन आं खम समस्या मोननोसै जोङो थ' दख'ना माइदि ख्रां गाननायजों फरथा जाबोनायजों उदैया जा थोन दुरलांदों मोनबाय आरोना मालासो स्र' जाहैनो मोनगोन जागासिनो दं आङो थांसै मा ओमफ्राय नैबेहाबो हागिनोसो ओंखारबाय जाहैदों बिफाखौ न'नायखायसो थाथ'दों आरोना बेवहाय नङाबा सिदा न'आवसो मोनहैसिगौमोन इमान जिथि हागिफोरबो आरोना दे दुगैखानोसै ना दे दुगैलांस्लाबायाखै बेहा थांनायाव ओमफ्राय खानाया हिल गाननानै मावखुसो जाखो बा स्टाइल नुदों आरोना बोरैबा खालामबा बिदिनो स्टाइल थाना सोलारा एकदम खोमा खोबलायनाय बन्द' खालामदो दे मा कटिं जाबाय अन्यआ जाखा गखाबानो जाबाय गनाया बन्द' जाबाय आरोना गैला सिबाय नै बेखिनिल'सै आरोना नै सेस खतम बेखौ लाथ'थारला आङो गनायनिफ्रायल' रेहाय मोनथोंसै गाज्रिथार नै बोदावबाथाय बिदिनो गाज्रि नुयो दुगैखाबाय खिनानै खेमसेनो दुगैबाय आया गावनि गोसो बादिसो खोमा
दे सरि गस्ला गानदो दे नोंजों आंहा टाइम पास खालामनो समयबो गैखाला समयाबो ओमफ्राय मालाबानो 12:30 बारगुलायबाय आरोना आदाराबोथ' बानायलाङाखै बानायदो आरोना ओमफ्राय आदारा इसिबां टेनसन गैयामोन फुलकबि आरि दङमोन खिन्थु बेखौ जाला आङो मैयाबो जादों फुलकबि दा दालि आलु बाथोन पापर आसार सिम्पोल जानोसै सुनाफोर ब्लगखौ माथो गोलाव खालामबावनो आं दिनैनि हालोदखौनो मोनसे फिसा ब्लग बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय नायनो मोजां मोनग्राफ्रा नायसिगोन बे मानसिनि जिबनाव मा सोलिगासिनो दङ मा मावखुमादों मा जाखुमादों मा लोंखुमादों खालामखुमानो रोङा नालाय जा खालामो बेखौ फिसा फिसा क्लिप लानानै नोंथांमोनजों शेयार खालामखायो थ' दिनैनि आंना हालोदा बिदि थांलायबाय दाबो जोबाखै आद्रा खिद्रा खामानि बहुद दंबावो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच